बिजोंनो मास मानो दानि जानाखि थासारि लासिंसिं थालै एकदम लासिंसिं फरायसालिया चेक लेभेलजों जों सानैजों साथामजों ग्रुप साब्रैजों साबाजों मोनसे ग्रुप दोलोआबो हिसाब गैला जाथियाव लिडारा बारा जाबाय जाथियाव सम्पदना बारा जाबाय जाथियाव पलिटिकेल पार्टिया बारा जाबाय बेनिफ्राय जाथिनि जानाखि मेन गल बे गलाव सहैनायनि लामायानो गेग्रा गेग्रि जाजोब्बाय बे गेग्रा गेग्रि लामा जानायखौ गोरोन्थि जों खालामनांगौ दा सोर देरहागो सोर राजा जागो सेटलाय बिलाइ जालागासिनो रावबो देरहानाय नङा सिदा खोथा जों लाबोनाय बे बिटिसि बिटिआर जों बर' रायजो राजाफोर लाबोनाय गोबांथार जोंनि जोहोलावजोफ्रा जिउ बावनांदों बिटिसि बिटिआरनि थाखाय जोंनो माखासे बोसोन होलांदों खिन्थु बोसोन होलांनाय जानाखि जोंनि दैदेनगिरिफोर दंमोन सासेनि उनाव सासे रुंसारि दानि जानाखि दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय